जोङो गामि गामि गोबां माबाखौ नुनानै बेफोरबायदि पेरालाइसिस बेरामाव बा गोलैसोना थानाय थाखा फैसा मानो खरस खालामनो हायै गोलैसोना थानाय गोबां रोगिफोरखौ नुनानै जोङो सानदों बिथांमोनखौ एसे खम खरसजोंनो फाहामनो हानाय बायदि जोङो बे मेडिकेल केम्पखौ बसायनाय जादों। थारमाने सासे आंनि बिगुमै जायो असिम मण्डल होननाय बिथांनि दारै आं माखासे सिकित्साखौ बिदिनो गामि गामि बेरायफानानै फाहामनो मोनफानाय बायदि जादों। दा बेयो बिथांमोना मोनसे मौका होदों जोंनो जे नोंथांमोना हस्पिटाल बिदि आयुर्वेदिक हस्पिटाल बानायोबा साब सेन्टार बानायोबा जों नोंथांमोनखौ हेल्प खालामनोसै होनदों। दा बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो रायज्लायनानै माखासे मोनसे ट्रास्ट बानायनाय जादों बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार होननाय जेनेबा बेनि दारै जोङो माखासे बे आसनिफोरखौ बाव सोफानानै जोङो दिनैनि बे केम्पखौ थांनाय डिसेम्बर 4 थारिखआव अरुप कुमार दे बिथां आरो माधव छेत्री सारखौ लानानै नैबे केम्पखौ अपेनिं खालामनाय जादों। बेखौ जोङो मास मोनसे फार्स्ट नायग्रोगोन। बेजों रोगिफ्रा जुदि मोजां जायोब्ला बा पाब्लिक सापर्ट मोनोबा बेखौ एक्सटेनसन खालामलांबाय थागोन। लासैनो जोङो बेखौ हस्पिटालनि महर होगोन होननानै थांखि लादों। आरोबाव दा 12 जनसो दं लेडिस एन्ड जेन्टस 4 थारिखआव। बेवहाय फार्स्ट जोङो जोंनि थांखि बायदि लिरनाय बायदियैनो बे ट्रास्टनि जि माबा बेवहायनो दङ जोंनिया जाहैबाय ट्रास्टनि माबाया बड'लेण्ड हेल्थ केयारनि ट्रास्टनि बे मट'आ नेचार इज फिजिशियान आरो जोङो बेवहाय लिरनाय दङ फार्स्ट स्पेसियेलि पेरालाइसिसफोरखौ जोङो बांसिन नोजोर होनाय जागोन होननानै। दा पेरालाइसिसथ' गोग्लैसोना थानाय बिथांमोनखौ जोङो खावलायदों। ओमफ्राय जों बिसिबां खम रेटआव हायो मानो बेजोंनो जों फोसाबना हरनायनि थांखि लानानै बिथांमोनखौ फोसाबगासिनो दङ। दासिमाव जोङो नुनायाव पेरालाइसिसफ्रानो गोबां बिदिनो बात बेराम थात बेराम आरो बिदिनो बिखानि बेराम बेफोरबायदि आरो ओरैनोथ' जोङो पस्टाराव गोबाङानो होबाय बे 48टा बेमारखौ बिथांमोना फाहामनो हायो होनदों। दा बे बेमारफ्रा सफैथ'वाखै दिनैसिम बांसिनैनो पेरालाइसिस बेरामा सफैदों आरो जोङो बे सामथाइबारि बिसडिसि नि कमिउनिटि हलखौनो जोङो मोनथ'नाय जादों दानसेनि थाखाय आरो थानो थाखाय बे भेटेनारि हस्पिटाल